जों दिनै साइमानो बा स्लाबता हांगामा जोंनि हानि बुबाग्रा जोंनि तेरामाथानि सुप्रिमो जोंनि बुबाग्रा फाइट दङ अलरेडि बा स्लाबता जागोन बावहाय सफैनाय आं गोबां फैनाय बुबाग्रा फेसार नङा फेसार बे बखले काटे थांनि बावहाय दङ बबि नांगौआव सफैनाय जों गोबां साइमानो बोसोरनि 26 एप्रिल पार्लियामेंटारि इलेक्शन नंगौबाथ' इस्ट कन्स्टिट्यूंसी खालायो जों जोंनि प्रार्थी एबा जोंनि कैंडिडेट जोंनि स्वयं जोंनि हानि बुबाग्रा जोंनि बाय जोंनि महारानी कीर्ति देबबर्मा ब जोंनि नरकनि जलदनि जोंनि प्रार्थी एबा जोंनि कैंडिडेट बुस्थारनि सायाव जों साइमानो गोबां बर' थांनांगौ नंगौ साकरा गोबां बर' सुंगना आसन दिन तेरामाथा खेले दमाने दिनैतानो हताचा बीजेपी न जोंनि भोट होनाय दं जोंनाबो क्लियार मा खायनाय सिगां जोंना बुजिनाय नरक दिनै बुजि थांनांगे गामि गामि आमसे थाङै नरकाव कमल पिरि माने दाबो बुजों महाराज जेदिन থেকে तिबारमाथा चेंगो जों जतन साइमानो ताम आगरतला ताम खुमुलुं ताम खुवाई ताम जुलाइबारि ताम साब्रुम ताम रिसमु ताम मनो ताम शान्ति बाजार बसब समनो कक्टासन साव जे नेशनल पार्टी चिनि प्रसार सेफगार्ड लिमानाय जे नेशनल पार्टी चिनि प्रसारनि जों जे दुखा कष्ट बिबान माने दमाने जों आरो याव सोलाबागै जे नेशनल पार्टी सलिटेन होनाय जों आ पार्टी बाय जों थाङै एलायन्स होनाय एबा जों बर' बायदियै जों बुट पासानायनि जों महाराज साजाबतावो नरगना कयेकदिन सिगां दिल्लीआव स्वयं जोंनि होम मिनिस्टार जोंनि इन्डियानि जोंनि भारत हानि होम मिनिस्टार ब स्वयं प्रेस मिट खायो आबो जोंनि सीएम सार ओंखामजा दिल्लीआव जोंहाबो गरमआव जों आङो स्ट्राइक खायदोंमोन जों स्वयं लोकासनो रिटेन जोंनि होम मिनिस्टार जों रैखा चिन्ति भाषानि जे जों गासै बोसोर जों डिप्राइभ दंमानि से 25 बोसोर 35 बोसोर जों से सीपीएमनि आमालाव जों परिस्थिति थाखै दंमानि सीपीएमनि आमालाव जों भाषायाव जों दिनै दै गाहामाया लामा गाहामाया स्कुल गाहाम करै हस्पिटाल गाहाम करै साख्रि करै जुबक करुणा बिएपा एमएपा ग्रेजुएट दङ जों बरन जों साख्रि निया जों आमरनो बादिनो जों सेफगार्ड जों रक्षा माना बागै जि बुबाग्रा स्वयं थाङै दिल्लीआव एग्रिमेन्ट खायथ'बोय जों तिब्रासाराव अय इलेक्शन थांमोन याखौनो 6 मासनि बिसिल' जोंनि तिब्रासाराव जों सेफगार्ड नालाय एकमात्र जों बुबाग्रा लिडारशिपआव जों बुबाग्रानि याखै जों बुबाग्रानि सामप्लिनि दंनांगे जों तिब्रासाराव जों जब सानाय मानायनै जों दिनै जों खा गागा जों निमित्त दावदै दंसं गोबां फरायफोरखौ सानाय फाइनाल इलेक्शनाव जों डाइरेक्ट जों फाइट खालामबायनाय सीपीएम बाय सीपीएम कांग्रेस नि एलायंस इनफोर बोथ इंडिया ब्लक एलायंस नरको बुझते खायो गोबां आइडिया सीपीएम फाइट भर दंमानो कांग्रेस नि फाइट भर दंमानो से 25 बोसोर सीपीएम कांग्रेस रिफ्री लाइमान केबल लक खामग्रा केबल बुसाइ थैगा केबल बिहि थैगा केबल बुसापुति थैगा से सीपीएम बाय कांग्रेस 25 बोसोर नासिक लाया रिफ्री लाया टक लाया नक सम लाया बरफ पुता लाया बेबादिनो बर्जिन एलायन्स फुटबल दं दाबो दिक्सन जों अरेन्ज न्यूज मेमा थांनाय 26 एप्रिल सीपीएम पार्टीनो जों जामाना जाब फेमार रहायसे जों बरम दाबार जिरो जों मटु बाय सिनो एसे जागा वेस्ट आशिसा बसै दङ एसे जागा सिनो दङ सीपीएम का कांग्रेस को और त्रिपुरा के जों नील बेमार जों धीरे धीरे समाजखौ जों मावबाय जों मा जागोन जाय कांग्रेस लिडार सीपीएम लिडार खालामनो साव गरम तंत्र बासिनाय देश मा बासिनाय दङ जागाफोर सावहाय जायो जों सब जायगायावनो अपमान साव नर संबिधान बासिनो देश बासिनो चिनि त्रिपुरा चिनि त्रिमानिया चिनि त्रिपुरा न काम करे स्कुल काम करे लामा काम लाया जों नर त्रिपुरा काम करे थालिया नर देश में वासना नहीं लामते बुसं देश में वासना परा आता काम होता तो आता
जों खबर होनांगौ बुंसं जों जे एग्रीमेंट खालामनानै जों जे एग्रीमेंट खालामनानै पलिटिक्स सिस्टेम सिनि जाताव प्राकृतिक महारानी बहुसां इंटरव्यू साव आं जे दिनै एमपी नि दिल्ली थांनाय सर्वप्रथम सामुंनाय आ एग्रीमेंट नंगौ इमप्लिमेंट खालामनाय नि पसंदखौ उजाता बुंसं जोंहा बै 26 एप्रिल गोजा উপর কর্ম কোনো কারণে একমাত্র থাকাচিন ভূপাকার লিডারশিপ তিনি যে জয়েন্ট ক্যান্ডিডেট তিনটা পার্টি আইপিএফ টিএমও বিজেপি যে লিডু কিছু প্রার্থী পদ্মফুল जों বুথ রই जों চারজন সেই জয় বাড়ি থেকে जों বিজয়